अरां ओनसोलनि मोनसे गोजाम गामि धुपगुरि गामि। बे धुपगुरि गामिया मोनसे समाव बोलि बाथौ फुजियोमोन आरो बे बोलि बाथौखौ गारनानै बिथांमोना संस्कार फोसाबनाय बाथौ धोरोम बिथांमोना आजावदोंमोन। बे धोरोम आजावनायनिफ्राय दिनै बिथांमोना 25 बोसोर जाबाय। सिलभार जुबली रुफाथि मायथाइ फालिदों। बे रुफाथि मायथाइ फालिनाय दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों। गामिनि गासैबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। गोजोननाय मोनदों जे बे गामिया थारैनो इयुनाव गामिनि मोजांनि थाखाय धोरोमखौ माबायदि आवगायना लांनांगोन, धोरोमनि आदर्श नीतिखौ माबायदि बोजबनानै लानांगौ, बिनि सायाव गोबां मोजां मोजां सावरायनाय जादों। बे सावरायनायाव थारैनो जोंनि जाखांफुनाय फैबाय थानाय इयुन जोलैया धोरोमनि जिथु नीति आरो आदर्श बेखौ बोजबनानै लागोन आंहा आफा इसोर बोराइ बाथौनि सायाव मोनसे फोथायनाय दङ आरो आङो इसोरनिसिम बेखौनो आरज गाबगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि समाजखौ सिबिनाय, हारिखौ दैदेननाय, रायजोखौ दैदेननाय बेबायदि गोबां व्यक्ति बे ओनसोलाव जोनोम जागोन, सृष्टि जागोन। बे गामियाव गोबां गोरों गोरों व्यक्ति सृष्टि जागोन बेखौनो आं मिजिंथिदों। गतिके आङो जोबनायाव बे गामिनि सिलभार जुबलीनि गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो सिबिनायखौ जासिहरो। गुरि गामि बाथौ गौथुमा रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों। बिथांमोना 25 बोसोर आबुं खालामबाय। दिनै बे जथुमायाव फैनानै आं जोबोद गोजोनदों। मानो होनब्ला बिथांमोना जोबोद डिसिप्लिननि गेजेरजों हाबाफारि लानानै सानबा हाबाफारि लादोंमोन। नै दिनै जोबथा गेवलां मेल आरो गेवलां मेलाव आंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै गोदोनि आरो दानि सिबिनाय खान्थियाव बेसेबां लानानै बेसेबां जौगादों? गोदोनि सिबिनाय खान्थि आरो दानि सिबिनाय खान्थियाव जोङो गोबां फाराग नुनो मोनो। गोदो बोलि खान्थिजों सोलिदोंमोन, अजा बेजानि सायाव सोनारनानै सोलिदोंमोन आरो खोमसि फोथायनायजों सोलिदोंमोन। खिन्थु फोसाबनाय बाथौ, बे बाथौनि गेजेरजों जोंनियाव खोमसि फोथायनायाबो गैला, बोलि खान्थिनायाबो गैला। जोंनि मानसिफ्रा दा धोरोम सान्थौखौ जोबोद मोजाङै बिजिरनानै नायनानै सामलायलांगासिनो दं, सोलिलांगासिनो दङ आरो साइन्टिफिक नोजोरजों नायबिजिरनानै आथिखालाव बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव लांनायनि हाबाफारि लागासिनो दं।